কেতিয়াবা লুঙ্গি লাগে যদি আহিবি দে দাদা মোৰ তাতে যি ভাল ভাল লুঙ্গি পাবি তই বেলেগত নাপাবি এনেকুৱা লুঙ্গি আৰু মোৰ তাতে দামটো বহুত কম দাদা মইনা কি মইনা এবার তই পিন্দা নিচিনা লুঙ্গি আনিবি দে তই পিন্দাটো ভাল লাগিছে মোক পাবো না তই পিন্দা নিচিনা লুঙ্গি হি দাদা কিয় নাপাই পাবো দাদা পাবো মই পিন্দা দোকানৰ নিচিনা লুঙ্গি কিয় নাপাই পাবো এইবাৰ না আহা বাজাৰত মই পিন্দাত চাই বেছিকে ধুনীয়াকৈ লুঙ্গি আনি দিম মই তোক আহিবি দে দাদা পিন্দা আনিবি দে মইনা আনিবি পাঁচখনমান আনবি মই নিবা আহিম হে দাদা কিয় নানিম আনিম তই নিবা আহিবি দে কিন্তু দাদা নাপাহৰিবি তোৰ লগত সাজা ধুনীয়াকে লুঙ্গি আনিম দাদা नोंखौ ओंखाम उखैयाखै नामालै आसोल उखैथ'वाखैलै नोंखौ उखैबाय नामा दानो आंखौ उखैबायलै जानोसै दे आसोल दा जागोनब्रा र' दसेथ' नोंखौथ' मा बुनोसो मारनाय नामा नोंसाया बुनोसै दे मानो हे गालिखौ फरिखायाव दोनलांनो होदोंमोनलै दोनलाङिनि ओंखाम जानोसै दे आसोल र'ब्रा दसेथ' दा जागोन ना ओमफ्राय मा लानानै बुनोसो नायनोखो नोंसाया एख' लायाखैलै ओरैनो गोजा मा सोंबाय थायोब्रा नोंलाय दा न'आव थांबा बुगोनसोलै आंखो नोंसानाव थागोन दे आसोल हे आं मिथियालै नोंसायावबा आंखौसो दखान लाना बुनो फैबा नोंखौलाय मानो बुलाबायनोब्रा आंखौसो बुगोन दा हे आं मिथियालै हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि फाखि इउटुब चेनेलाव बरायहरनाय जाबाय दिनै आंखौ माबायदि नुदों आं दुगैनो थांनो नागिरदों नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आं माबायदि दुगैयो दुगैनायनि सिगां आं खिनो ओंखारदों आं खिग्रोनि नोंथांमोननो देखायलांबाय थानि आं माबायदि दुगैयो आं माबायदि खियो माबायदि जिनिस होयो आरो आं बेसेबां गिदिर खियो नायलांबाय थादो लोगोफोर आंनि भिडिअखौ आरो गाइसमोन आं भिडिअखौ जागायनायनि सिगां नोंसोरनाव मोननैसो बाथ्रा रिकुवेस्ट खालामनो नागिरदों नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै लाइक शेयार कमेन्ट साबस्क्राइब खालाम आं दा खिनो थांनोसै लोगोफोर नायलांबाय थादो आं भिडिअखौ जागायबाय थौदो बिदिब्ला लोगोफोर लेट्रिनसिम लोगोफोर बेनो जाहानि लेट्रिना न'निफ्राय बेसेबांबा गोजानावसो खा लेट्रिनानो नायदो बिदिब्ला माबायदि जाहानि लेट्रिना सिङाव बिदिसोहाय लोगोफोर जाहानि लेट्रिना सेंग्राफोर खिग्रासो मोनामसोदोहाय आयु बाला सोरबा खिनानै दैखौनो नुवाखै सोर खिया मा गैया आखु जागोन बेलाय ओंखायनोथ' बोरैबा नाफाम बाथोन मोनामथारदोहाय हे लोगोफोर आं नोंसोरनो खिनायखौ देखायथ'ला दे सोरबा खिबुदि आं खिनानै दैखौनो नुवाखै ओमफ्राय बोरैबा खियानो सेवनानै नाफाम बाथोन मोनामदो दे होमबा लोगोफोर आं खिनि गैया फैयाखै अबावबा थांना थाहैखो बेबा गालिखौलाय सोरथो लायखो आनजादसालिनिफ्राय ओइ मालाय लोगोजों गारियाव फैफादों माथो मैगं लाबोखो हाथायनिफ्रायलाय गालिनो गस्ला गांसे सबाय फवासे अमा बेदर सेरसे लाबोदों आङो नागिरहैनांलायसिगोनलै बिमा नोङो जायलाखौ फैनाय नंला बियो न'आव बुजानो गिनानै ओरैनो बुजानो गिखायो बियो खायो बियो दा मोनाबा न' लागोन बियो बेजों थाङाबालाय बबाव थांनो बेलाय बे जानो होननायखायनोथ' अमा बेदरखौबो सेरसे लाना फैबाय आं र' बिनानाव गालिखौ फन खालामनो होनि आं सबायजों अमा बेदरखौनो संनोसैना बिफा ओंख्रिखौ संदो माजों सङो गालिखौ जायलानाव फन खालामनो खोन्थाग्रोनाय सोरहानाव दंहैमारो बियो दा मालायनाव गोदाव सोराव ओंखाम बिना जानाय जाहैलायसिगोन बियो गथ' गोरलैनि रगानो खाराखैलै बिमा मालादि बुजिनाय जागोन बियो बारा रायबाय थानाङा बिमा बिखौ गथ'खौनो मा जागोनसो मोनबाय आं र' गालिखौ फन हरनो खोन्थाहैनि आं बा मालाय आसोलनासो रुमा नों हारसिं थायो नामालै आसोल बे रुमाव आं हारसिं थायोब्रा आंनि रुमावलाय आं हारसिं थायाबा गावहा बिमाजो थायोथ' आं आइजो थायाब्रा बाबाजोसो थायो मा जाखोलै आसोल नोंना गार्लफ्रेन्डआ मानो नांगौ आंनि गार्लफ्रेन्डखौलाय सोंदोब्रा ओरैनो
दंब्रा नोजोर होना दै बुलि आंनि जिउनि रानिसो बियो इदि सेनानै लाजानो गिबा सेनानैसो लासिनो लुगैयो आंनाव थानाय बायदि बुङो आंना गैया नामा नोंजों बारा गेरेन्टिबो गैयाना हाबा जादोब्रा दानजाथ'लां आं हाबा जासिगोन मिनिनोसो गारबाय नोंखो हाबा जाग्रा मानसिया इदि जायो नामा आंखो हाबा जानो हाया सानदों नामा फैनो ओंखारखायो आंना सनाया न'आव लाबोनो होआबाबो दोनखारलांगोन न'आवनो हारसिं उन्दुनो हाया बबाव दोनखारलांगोन नों हिनजावखो आरो जेनेबा नोंखो हाबाखौनो खालामना होबाय दे नोंसायमोना न'आव नोंथ' जेबो मावनो रोङालै मा मावना जाहोगोन नों हिनजावखो बिजनेस खालामना जाहोगोनब्रा हिनजावखो दे दा माइरं सेरसेयाव बेसेबां दाम दे मिथियालां आं बायफेराखै सेरसेयाव 100सो जागोन खोमा दा होनबा नों माइरं सेरसेनि दामखौनो मिथियाबा बोरै बिजनेस मावगोन आरो नोंनावथ' जेबो बिजनेसनि नलेज गैयालै नोंथ' मालाबाबो हाथायाव मैगंफोरबो फानफेराखै होनबा बोरै बिजनेस मावगोन नोङो बिजनेसमेन जानोनो नलेज नांलायगोन नामा सिखायगोन आरोलै मा नलेज नाङालै नलेज गैयाबा जायो नामा बिजनेसा फाग्ला एक्सपिरियेन्स लाग्रोनांगोन नोङो माबायदि एक्सपिरियेन्स देलाय खोन्थालाय हमना ला नों जेनेबा आलुनि बिजनेस खालामबाय आलु बस्थासेयाव बेसेबां दामाव बायनानै बेसेबां दामाव फानबा लाब जागोन नों बेखौथ' मिथिनांगोन ना बेखिनिखौ जुदि मिथियाबा नों बोरै बिजनेस मावगोन सिखायलांगोनब्रा लासैनो होनबा नोंथ' सिखायनायाव गोबाव नांगोनलै बे समाव नोंनि हिनजावखौ सोर फिगोन आरो हाबा जाखांनायनि उनाव नोंखौ नोंसायमोना जुदा जाहोनानै दोनबा नों मा खालामगोन बिजनेस मावनो रोङाबा हाजिरा मावना जाहोगोन आरोलै नों सान्दुं गोसायाव हाजिरा मावनो हागोन आरो ओंखाय हायोब्रा बोलो गैया सानदो नामा आंखो है नोंखो बेफोरनि बागै जेबो बुंनानै लाब गैयालै आं नोंखौ फैगोन बैसागुआवसो लाबोसिगोन दे सना दे हे नों बुजियालै नों थानानै आं सोरखो लाबनो हे सिख्लाफोरना इनोथ' फुललै बैसागोसिम नेना सोरखो लाबलाबायनो नों थानानैलाय हे सिन्था खालामनालै बोसोरसेल'सै हाबाखौथ' आंबो जानो लुगैबायलै सना एसे फैसा खामायग्रोनो होबावना आंखौ देलाय सना खनसे फुदुंहरलाय आइ लाभ इउ आंनि सना माइनाव देब्रा सना आंखौ फुदुंदो वाव सना दासो दंग'नि दैयाव दुगैनाय बायदि थाजिम मोनलायबाय आं नों माबायदि मोननाय सना आं दहाय फुदुंनायाव फख्रियाव दुगैनाय बायदि मोनदों लाभ इउ टु माय डार्लिं दासो फुरा रमान्टिक जादों दा है सना रदै जाफाना फैदो फनावल' बिदि फुदुंहरबाय थानोसै नोङो बिहामजोखौ लाबोदो माबार बिहामजोफोरा बिहामजोनि ओंखाम संनाय जानो लुगैथारबाय आं गोदाव सोराव बखि फैनाङालै इयाव नों फिगोन नामा आं हिनजाव लाबोबा नों फिगोनबा लाबोनोसै आं नोंहामजोखौ लानानै फै नोमा बयलार गोदानायनि थाखाया नोमानि एटिएमआव दंलै माखौ सिन्था खालामदों नोंलाय नों बिहामजो लाबोबासो न'आ ग्रोम ग्रोम जासिगोन जोंहा मानसि बुरजानो नों आइजो रायज्लायग्रोलाय बाबा होमबा लाबोनोसै फैनो होनखादो नोंहामजोआ माबायदि सानदों नोङो नोंहामजोखौ नोंहामजोआ गुफुर सिल सिलथार र' नोमाया दा हाथाइनिफ्राय फैग्रोथों रायलायगोन आं आइजो मोजाङै रायलायनानै आइखौ बुरखायबानो जाबाय नोङो बाबा नों लाबोनो होनायखाय हाबा जानो लुगैथारबाय आं फैसा दं आरोबा आइनाव आं थानो माखौ सिन्था खालामदों नोंलाय आं दंना बोरमा गाबोननो बिहामजो लायनो दावराव जागोन नोमाया माबा मेंनायसो मोनजोबबायहां हे बाबा बेलदां खोनाथारलाहाय बे गथ'आबो हा सोरजों खुसुर फासार रायलायगासिनो बेलाय न' सिङावलाय मोसौखौबा खाफैगोन ना खाफैयाखै बे गथ'आबा मा एसे फाग्लाब्रा नोंलाय हिनजाव सानो लानो ओंखारलाबायनाय नों खैजोनसो फिसाला खांगोनलै आसोल आंथ' माथो आयंजालाबो दंफैलायो आंलाय बेखौनो सोरजों खुसुर फासार रायलायबाय थादों सानदों आयै सफैबाय ओहो माबा आयै दिनै जायलाया जाहानाव थागोननो न'आव थाङानो दिनै जायलाया बासिबायलै आयंआ जों रायलायनायखौ खोनानाय बायदि माबालै आयं जाहा आइयानो आंखौ नोंसा बेलदांजों थाफैनो होदो ओंखायनोसो फैदो आङो आयु हामानोसै आयं आरो मा सानैबो दद' मद' रायलायलाबायखो नोंसोरलाय नोंसा बेलदाङानो आंखौ अख्रा लाखिदोलै आयं आं थाया होनदोंमोन न'आवसो थांनो ओंखारखाबायमोन आङो नङालै आयै जायलाया थगायदो बिनानावखौ फरिखायाव दोनलाङैनि गावहा बिमाजों थखन लाना बुनोसो जादोनो ओमफ्राय गावनो जाहानाव थानो होनना फैदो बुनो होसोआखैलै आयं नंगौलै आयै गावनो दहाय आंनो खोन्थादो
하마하여 비마 이사분의 바짝고 많이 난그 비마 이사분아 말라바보까지 가만히 마음치나 아영 내가 가만히 좀 마음치네 네 단하근데 아영 헐 고마베들 라파당을 하타니파이 안파이 바바는 하무수고 하바이 무수는 내돌래나 도이 무수 그 행간나 시나 마도하이 에린 바비사 바리오 무수와 강반의 달자세 같아요 थाबाय दहायनो 네 아영 다투 한방 감성회니 आयंआ जों रायलायनायखौ खोनानायबाथ' दोखो रायजाबायमोनलै जोङो Thâu phao đưa con thong lao xinh xinh sona con thong lao xinh xinh sona con thong lao xinh xinh nhưng cứ qua ngỡ lu quạt la ya lang bạch ang sona giờ bớt là xinh xinh karang barang kamani mau ngai người ta thao yong kri so ngai 너희 캡송 가오로와라 일보부터 창동 नै दा बावैसो दं थारोमोनलै बुरि फनावनो मा मा रायलायो थाय खुदुंलाय खोमायाव लालाय खालामबाय दंमोन हिनजाव नांसिगौ खोमालै बुरि बिनो बिहामजोखौनो सासे दिंग्लिग्लि नायनानै लाबोनानै होफैनांसिगोन होमबासो थिग जासिगोन बियो बेथाया 너희서 라브근 비함즈 나발저 비함즈 라브난거봐 안하서 울타 피난건 비함즈खौनो सैथोनोबो औलालै बुरि नोंनि ओंखाम संनाया आं थावनाय मोनथारला थैनो रोङि बोराय गावनोनो बिहामजो नांसिगौ फिसालाखौ बुंफा दं हाफि नै लाबोगोना बिहामजो नै बुरि माइसो जाम्बिलै नोंलाय दा बायदियाव गावरावा बिहामजो लाबोबा खामानि मावनो गगोनलै नोङो बुरि मालाय बिहामजोआ मावगोन ना गासिबो खामानिखौ नोंहासो उन्दु मोनजागोन बुरि दोन आंखौ बुरखायनाङा जाया आङो बिहामजोनि खामानि मावनाय नों जाया माथो जाखो आं जागोन ना बुरि मा मावनो रोंनायनि गावरावनो बिहामजो लाबोना होफैनो ओंखारदों नोंलाय बे नों बयलार गोदानाय थाखायानोसो दामा दामिलै बुरि नों आरजिनायखाय हाफि बोराय आं आरजिनाय थाखायावबाथाय नोजोर दाहोथार नोङो नैलाय गालि नोंदानाव फन खालामनाय आदाया आयं गावरेमा लाहानावसो दंहैयो खोमा आदा बेलदांजों दहाय आं फन हरबा फनखौनो थिखोआखै देनाय होनबाहाय नोमायं गावरेमानाव खामनाय बिसानावनो बेलदांजों दंहैमारो खोमा हेलौ आब' गावरेमा नोंसानाव जोंहा जायलाया दंहैयो ना जायला आयंआ दंफैयो बेलदांजों दंफैयो हे थिनहरनाय आब' होनबा दानो ओंखामबो जाफैयाखै बियो फैयानो थांनि र' होनदां आब' नोंसानाव फै होनबालाय लांफै मानोथो बुनोसलाबायनायसो नोंलाय एसेबां गिदिर गथ'खौ नै जायला आयं दानि नोमाया फन हरदोंमोन आंनाव नोंखौ नोमाया लेंहरदों है थाङालां आयं आंखो थांबा बुगोनसो हा मानो बुलाबायनोसै बुवा दे आयं नों हारसिं थांनो गियोबा बेलदांजों नोमायंजों दोनना फैगोन दे आयं ए बुयोलै आयं दहायनोबा आंखो फन लाना बुनोसोदो आं थाङा दे आयं ए दे होमबालाय आयं नों थाङाबालाय बुमारो नामालै जायला बिमाया हा नोंसोरलाय दहाय सानैबो ओंखामखौ खुरना जानाय ना जायो जादो आयं आं आथुरजोंनो मोजां ओंख्रिबो संना गालांनो मोनासै आयंलाहासो मालाय न'आव गोथाव ओंख्रि जायो खोमालै जोंहा आइया गोथाव संनो रोङालै आयं नोंसानि आयंनियासो गोथाव जायो ओंख्रिया ए नों गोथाव मोनदों आयं नोमायंनि ओंख्रि संनायखौ नै बिफा हिसाब खालामदोहाय जाहा दिनै बेसां फाननो हाखो साला मुसलमान बोरायनो मेख्लाखौनो लुंगि होननानै गाननो फानहरदोहां बे लुंगिखौनो दख'ना बायदि आगर गोनां नागिरनायाबो बोराया जाम्बाबाथारमोनबोहाय बोराया हा मेख्ला होननानै सिनायबालाय मा जानांगौसै
जाथारिखौनो जानाय खालामनो हागौलै बिमा नोंबो होमबालाय मानोथो मुसलमानफोरासो बांसिनहाय हाथायावलाय नागिरनानै फैमारथारबायलै बे बिमाया